जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर मोनसे जाथाय सोराङाव फैदों। बे जाथाया जोंनि बर' सिख्लाखौ बुथारनाय जाथाय, जोंनि बर' सिख्लाखौ गुबुन रायजोआव अदेबानि हारियाना रायजोआव बुथारनाय जाथाय मोनसे खौराङा सोराङाव फैदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। जायबा सिख्लाखौ बुथारदों बा जायबा सिख्लाया बुथारजादों बा गाव थैदोंबो जानो हागौ बेखौ रोखा बुंथ'नो हाया, नाथाय दासान्दि बुथारजानाय सन्देह खालामनाय जादों। बे बुथारजानाय सिख्लानि मुङानो जाहैबाय सन्जिता दैमारी आरो सन्जिता दैमारीया गावनि बिगुमै बिलसन दैमारीजों थांफादोंमोन गुरगावसिम। नाथाय बिलसन दैमारीया बेखौ बुथारदोंना बुथाराखै बे दासिमबो रोखा नंथ'वा, बेखौ जों बुंनो हाया। बे बिथाङानो बुथारदों बा बिथाङा हारसिं थैदों बेखौबो जों बुंनो हाया। बे जाथाया जादों गुरगाव हारियाना रायजोआव। जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर, गले गले खनले जोंनि बर' समाजनि गेजेराव बा बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाया जागासिनो दङ। बावैसो सान सिगां सिलचराव करिश्मा ब्रह्मखौ बुथारनाय सन्देह खालामदोंमोन बा गाव हारसिं थैदोंबो जानो हागौ, बेखौ जोंबो दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बे केसनि गुमुरखौ दासिमबो जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। थिग बे समावनो सासे बर' सिख्लाया आरोबाव थैबावबाय, नङा होमबा लोगोफोर? जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बे सन्जिता दैमारीखौ बिनि बिगुमै बिलसन दैमारीया लानानै थांदोंमोन गुरगावसिम। ओमफ्राय दा सोर बुथारमारखो बेखौ दासिमाव जेबो मिथिथ'नाय जायाखै। पुलिसा जेब्ला बिगुमै जायोबा बिलसन दैमारी बेखौ हमनानै सोंथि खालामगोन अब्लासो बियो ओंखारनो हागौ। नाथाय बेखौ दासिमबो रोखा नंथ'वा। बे सन्जिता दैमारीया हारसिंबो थैदों जानो हागौ बा बिलसना बुथारदों जानो हागौ बा सोरबा बुथारदों जानो हागौ, बेखौ दासिमबो रोखा मिथिनो मोनथ'नाय जायाखै। जायखिजाया बेखौ जों खौरां मोन्दों। आं नोंथांमोननो माखासे भिडिअ क्लिपखौ देखायनानै जायबा बड'लेण्ड आपडेट बिथाङा बे खौरांखौ होदोंमोन, आं एसे खोनासंनि, नोंथांमोनाव खोनासंबानो जाबाय। 1 मिनिट बार जासिगोन नै। सिलचराव नार्सिं फरायनो थाहैनाय करिश्मा ब्रह्मनि गोथै सह मोननायनि उनाव फिन गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सिख्लानि गोथै सह मोननाय जादों। बुथारजानाय बर' सिख्लाखौ बुथारनायनि सन्देह। बुथारजानाय सिख्लाखौ तेजपुर थेलामारा मण्डल माखानि सन्जिता दैमारी होनना सिनायथिनाय जादों। हारियानानि गुरगावआव सन्जिता दैमारीनि गोथै सह मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तेजपुर थेलामारा मण्डल माखानि बर' सिख्ला सन्जिता दैमारीया हारियानानि गुरगावआव खामानि मावनो थांदोंमोन। सन्जिता दैमारीया गुरगावनि गंसे न'खराव रुवाथि थाहैदोंमोन। बै न'खरावनो सन्जिता दैमारीनि गोथै सहखौ मोननाय जादों। सन्जिता दैमारीनि बिगुमै बिलसन दैमारीया सन्जिता दैमारीखौ गुरगावआव लानानै थांदोंमोन। सन्जिता दैमारीया जाय न'खराव खामानि मावहैदोंमोन बै न'खरनि सुबुंफोरा सन्जिता दैमारीनि गोथै सहखौ फट' खेबनो होआखैमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिगुमै बिलसन दैमारीया बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होआखैमोन नामा? सन्जिता दैमारीया रुवाथि थाहैनाय न'खरा सन्जिता दैमारीया गावखौनो फोथैनो लादों होननासो फोरमायो। नाथाय सन्जिता दैमारीनि हायाव गोग्लैना थानाय गोथै सहखौ नायोब्ला फोथैनो लानाय बायदि फोथायजाथावा। बेफोर गासिबो बाथ्राया बिगुमै विल्सन दैमारीखौ सोंनाय फिननाय खालामबानो गासिबो जाथाया सोराङाव फैनो हागौ। चिरां जिल्ला जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, गले गले खनले जोंनि बर' हारिनि गेजेराव, नङा होमबा लोगोफोर? बेथ' आरो बर'जों बर'बो जानो हागौ। माखासे जोंनि बर'फ्राबो थायोना, जों हारियाना, दिल्ली, मुम्बाइ जेरावबो जोंनि बर'फोर दङ। आरो बर'नियाव थाहैदोंमोन जानो हागौ रुवाथिखौ। बे निउसाव बुंनाय बायदिबाथ' बिलसन दैमारीया बिनि बिगुमै जायोमोन आरो बिलसन दैमारीया बे सन्जिता दैमारीखौ लाना थांदोंमोन। ओमफ्राय दासिमबो जेबो पुलिस केस होनाय जायाखैमोन। दा मा जायो बेखौ उनावसो मिथिगोन, नाथाय दासिमाव जेबो रोखा नंथ'वा। लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? आंथ' गोबां दुखु मोनो बेबायदि खोनाबाथाय। जोंनि बर' हारिनि जायानो जा, सिख्लायानो जा, सेंग्रायानो जा बुथार जायोब्ला जों गोबां दुखु मोनो आरो दुखु मोनखागोन। मानोना जोंनि बर' हारिनि गोसोआ जोबोर गुवार। जोंनि जेरै बर' हारिनि गोसोआ जोबोर गुवार, माने जों अनसायो, जों बयखौबो अनसायो। जोङो दिनै नांलायदोंबा गावजों गाव नांलायदोंबा जों गाबोननो अनसायफिनगोन। हमनानै ला आं दिनै आंनि लोगोजों नांलायदों, गाबोननो जों लोगोजों लोगो रायलायफिनगोन, मोजां मोनलायफिनगोन, अनलायफिनगोन, जों हेफाजाब होलायफिनगोन। बेबायदि आरो माखासेया नङाबो जानो हागौ। जायखिजाया जोंनि बर' हारिया बांसिन गावजों गाव अनलायफिननायाव दङ। बेबायदि जोबथा जिउसिम बा लाइफ टाइमसिम दुश्मन जानानै थाग्रा गैया जोंनि बर' हारिनि गेजेराव। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? आंथ' बेखौ जोबोद दुखु मोनबाय। नोंथांमोना मोनसे बुंनो सानोबाथाय कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय, जाहाथे आंबो मिथिनो मोनो नोंथाङा मा सानदों बे जाथायनि सायाव। आं बेखौनो बुंनो सानो, जोबोद दुखुनांथाव जाथाय। अब्ला गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।